बारग' मन्त्री चन्दन ब्रह्म बिपिएफ दोलोनि सानै एमसिएलए साब्रै बारग' एमएलएफोरा इउपिपिएल हानजायाव थाबैनो जयेन जागोन बे बाथ्राखौ जों बुङाखै बुंदों इएम राकेश ब्रह्म बिथाङा। चन्दन ब्रह्म बिथां फैगासिनो दं सानै एमसिएलए रानिं एमसिएलए पि आखरनि बिसोर 7 दिननि गेजेराव जयेन जागासिनो दङ सानै एक्स एमएलए बिथांमोना 10 दिननि गेजेराव जयेन जागासिनो दङ साब्रै एक्स एमएलए बिथांमोना उइथिन दा 10 डेज जयेन जागासिनो दङ। बिटिआरनि गोख्रों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बेरफ्रुसार बिबुंथि। फैगौ लकसभा बिसायख'थिनि उनावनो थेर-बेथेर जाजोबसिगोन बिपिएफ हानजाया। बे बाराव बारग' मन्त्री चन्दन ब्रह्मजों लोगोसेनो बिपिएफ हानजानि सानै एमसिएलए साब्रै एक्स एमएलएआ इउपिपिएल हानजायाव थाबैनो जयेन जासिगोन होनना गोख्रों रावजों फोरमायथिदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। मैयासो जय मुसाहारिया फैबाय जय मुसाहारिजों खमियाव 3,000 सुबुंफ्रा फैबाय गाबोन समफोरनि गेजेराव चन्दन ब्रह्म बिथां फैगासिनो दं सानै एमसिएलए रानिं एमसिएलए पि आखरनि बिसोर 7 दिननि गेजेराव जयेन जागासिनो दङ सानै एक्स एमएलए बिथांमोना 10 दिननि गेजेराव जयेन जागासिनो दङ साब्रै एक्स एमएलए बिथांमोना उइथिन दा 10 डेज जयेन जागासिनो दङ थ' बिथांनि बे खर' थेमाया बहा थिग थानो अबेखौ 1 नाम्बार बुङो अबेखौ 2 नाम्बार बुङो एखौ थर मोना बिथाङा। बिपिएफ हानजाया माने थाहैनाय नंला नामा? 100% मानो बिपिएफ खालामनो आंथ' खावलायदों मानो बिपिएफ खालामनो दिनैनि दिनाव दाङाबाजिनि समाय गैया दिनैनि दिनाव अमा गन्द्रा बायदि थानानै अमा जायै अमा जाहो भट बुथुमनायनि समाय गैया दिनै हाग्रामा महिलारिया खुन्दुं राननानै राजनिति खालामनायनि दिन गैलिया खारन दिनैनि समाजा गोरों समाज जाबाय आरो बिटिआर सुक्ति जानायनि उनावनो जों गासैबो गोजोनखौ हामलायनानै लाबोखानाय सुक्तिखा आरो गोजोन फैनाय लोगो लोगो सान्ति थासारि जानाय लोगो लोगो मानसिफ्रा गोरोंथिया बारायदों बुजिनाया बारायदों बेनिखायनो गोरों थाखोनि राजनैतिक हादोरखौ बेलेग हादोरफोर बायदि जोंनि हादोरखौबो बेलेग हादोरफोर बायदि गोजौआव लांनो थाखाय गासिबो बेयाव एकमत जाना दङ।